हाय खाफाल अब्ला भाइराल जायै जायैसो फेमास जानांसिगोन जाय मानसिया गाज्रि जायो बै मानसिखौसो बांसिन अनसायो इउटिउब फेसबुकआव 20,000 15,000 15K 20K 30K नि दावराव जागासिनो दं बेखौ लानानै सासे बिनानावा जोबोद मोजाङै माखासे खेंफोरथि होफैदों बेयो मा दाथ' सोरबाया 10K भाइराल जायोबा बे भाइराल जानायखौ बैफोरबायदि स्टेज प्रग्रामफ्राव जायगा जायगा मा ओमफ्राय जायगा जायगा स्टेज प्रग्रामफ्राव बहाबा माबा बल फिल्डफ्राव बहाबा आरो पिकनिक ओपनिंफ्राव लेंहरनायखौ जों नुनो मोनो ओरैबायदि मोजां आर'नाइ गानहोलायो बिराद बरायो आरो पाब्लिकफ्राबो एकदम नोंजों हेन्डशेक लानो नोंजों रायज्लायनो मोनाबा गाबलायो आरो हेन्डशेक लानो मोनाबानो गाबलायनायखौसो नुनो मोनो जाय मानसिया भाइराल जायो बेनो लेंहर जायो जाय मानसिया भाइराल जायो बेनो बराय जायो आर'नाइ मोनगानो आर'नाइनि माला मोनगानो अबोला जोंनि इयुन जोलैफ्रा दिनैबो भाइराल जासिगोन गाबोनबो बिदिनो गाज्रि लामायाव थांसिगोन समनिहाबो बिदिनो गाज्रि लामायाव थांसिगोन अब्ला जोंनि बे बर' समाजाव बर' रायजोआव गाज्रि खामानिखौल' मावनो आखायाव लासिगोन बेखायनो आं नोंथां जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बुंनो सानो ओरैबायदि बे लेंहरग्राफ्रा ओरैबायदि जाम्बा ओरैबायदि जाम्बि माने मूर्ख गोजा मूर्ख मानसिफ्रासो बेफोरबायदि भाइराल जानाय मानसिफोरखौ ओपनिंआव लेंहरो बबेबा प्रग्रामाव लेंहरो आर'नाइनि माला गानहोयो भुमिका मोनहाबो बेसेबांबा भाइराल जाबाय बिसोरबो मालाय आर'नाइ मोनगासिनो दङ स्टेज प्रग्रामफ्राव लेंहर जागासिनो दङ आरो सोरबा सोरबा आं नामसो लाला आरो दा सासे 20K नि भाइराल जादों बे 20K आबो पिकनिक ओपनिंआव लेंहर जाखानानै दं मालाय गावनि चेनेलाव बुंनानै लाखाबाय दा जों पाब्लिकआ गल'ल' नायनांगौ आरोना बिसोरखौ जोंसो लाजिनो ओंखारो बिरादनो जों नायग्राफ्रा बिराद लाजिनो ओंखारो दाखालैबो जाबाय सनिया कुइनखौ बिहाबा मानि थाखाय आर'नाइ मोनगानखो आरो मानो लेंहर जाखो ना मोसानो रोंगौ खिथुल'सो सोमावनो रोंगौ बियो जेबो रोङा बिनिफ्राय ना मेथाइ खननो रोंगौ ना खन्थाइ आवरायनो रोंगौ ना पाब्लिकफोरनो मोजां बोसोन होनो रोंगौ जेबो गैया स्टेजआव गाखोबाय आं फैनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोनहा होनबाय एकदम जौवाफेनाय गसंथिरनोनो हाया जों नायग्राफ्रा ओरैबायदि लाजिदों आंथ' दङबा स्टेजनिफ्राय बोख्लायहैगौमोन खोमा ओरैबायदि लाजिदों माने बर' समाजाव मोजां मानसिखौ रावबो अनसाया जाय मानसिया गाज्रि जायो बै मानसिखौसो बांसिन अनसायो जोंनि माखासे बर' सुबुंफोरानो आदायानो बेबायदि जाबाय गाज्रिखौसो मोजां मोनग्रा आदाया मोजां दङ किन्तु गाज्रिखौसो बांसिन मोजां मोनग्रा सापर्ट होग्रा जाबाय बेखायनो जोंनि इयुन जोलैफ्राबो गाज्रि लामाजों खारलांनो हमगासिनो आरो बे मा जोंनि बे गाज्रि गुबुंलेखौ सनमान होनायनि थाखायनो गाज्रि मानसिखौ सनमान होनायनि थाखायनो आरो गोरोन्थिया मावो निमाहा होलायनांगौ बे नंगौ थेवबो आं लाजिनो ओंखारो बिदि मोनसे प्रग्रामफ्राव बिदि माबा मोनसे मेलफ्राव बिदि स्टेज प्रग्राम आरो बेफोरबायदि गिदिर बल फिल्डफ्राव आरो पिकनिक ओपनिंफ्राव आं बेफोरबायदि भाइराल जानाय मानसिखौ लेंहराबा हामजागौ आरो बेफोरबायदि लेंहरग्रा रायजो राजाफ्रा माबायदि सावरायनानै लेंहरो जोंनिथिंथ' बिदिखौ लेंहरा जोंनिथिं बिदिखौ लेंहरा मोजां मानसिखौसो लेंहरो बिदि भाइराल जानायफोरखौ लेंहरा जोंनिथिं आरो दाब जायगायाव नुयो मानो बेबायदि भाइराल जानायखौल' लेंहरो आरो गेदेर गोलाव गैया नामा नोंसिनि साइडथिं बिदि लेंहरग्रा जायगायाव जेबो साननो हानाय साननो गोरों मानसिफोर गैया नामा बेबायदि खालामनो ओरैबायदि लासिंसिं बेबायदि जानाथ' जोंनि माखासे बर' सुबुंफोरा जाय भाइराल जायो बेखौसो सनमान होयो भाइराल जायै मानसिफोर दङ ओरैबायदि मोजां बा फिल्माव ओंखारग्रा बा मेथाइ खनग्रा बा शर्ट मुभिफ्राव ओंखारग्रा आरो गेदेर इउटुबारफोर जायफोर नाखि मोजां आखल आखुनि आरो मोजां कन्टेन्टजों भिडिअ लाबोग्राफोर आरो दङ निखावरि इउटुबारफोर दङ फेसबुकाव ओंखारनायफोर बेफोरखौनो लांनानै आर'नाइ गानहोहै बिसोरबायदि मानसियासो माबा मोनसे
रायजो राजानो फंसे फंनै बोसोन होबोनो रोंगोन बेफोरबायदि मानसिखौ लां। आरो जेबो बोसोन होनो रोङा, जेबो मानो रोङा, महर मुस्रिल' सल' देखायहैग्रा मानसिखौ मानो लेंहरनांगौ नोंसोरो? मानो लेंहरनांगौ? बे नोंथांमोननि खामानिया मोजां जादों बे? माबा मोनसेनि थाखाय लेंहरदोंबा बेफोरबायदियाव माबा मोनसे बुंनानै होबोनो हानाय बेफोरबायदि मानसिखौ लेंहरनांगौ। बा मोजां मोसानानै दिन्थिनो हानाय, मोजां मेथाइ खननानै दिन्थिनो हानाय, बा सोरबाया मोसानो रोङा, मेथाइ खननो रोङा, थेवबो बेहा मोजां रोंगौथि दङ, खुगानि बाथ्राजों मोजां बोसोन होबोनो हागोन उन्दै उन जोलैफोरनो, बेफोरबायदि मानसिखौ लेंहर। अब्ला स्टेज प्रग्रामफ्रा समायनासिन नुयो। बेफोरबायदि फावथिनाल' देखायनो, महर मुस्रिल' थं थानानै देखायहैग्रा मानसिखौ लेंहरोबा समाया। जों नायग्राफ्रा बिराद लाजियो, बिराद लाजियो। आंथ' जाय भाइरेल जायो बे हाथरखियाव थाङो, जाय भाइरेल जायो बे अखाफोराव थाङो जोंनि बर'फोरा। सोरथो गाहायाव थाबोदों भाइरेल जानानै? गासिबो अखाफोराव थांजोब्बाय भाइरेल जाग्राफ्रा। ओरैबायदि लाजिथावलै जोंनि बर'फोरा, ओरैबायदि लाजिथाव। साननो गोनां बाथ्राया बेनो, हाय खाफाल, साननो गोनां बाथ्राया बेनो। अब्ला भाइरेल जायै जायैसो फेमास जानांसिगोन।